Halo guys, ang dong da Borma Borjar. Bike bayi nufi dejeng bike. Bitang Babul Boro. Tangmuna mana hagen nei. Deng da Brahmaputra Dealer. Scooty moनगोन, bike moनगोन. Ini Malika. Bike bayi ini. रायलायगासिनो मोजां-मोजांथार स्कुटिफोराबो हन्डानि दिला जाबाय बेफोर माबा हिसाब खालामसोनानै जाबाय नामा? जाबायानो आरो नोंथाङा दा मारै मोनदो? जोबोर गोजोननाय मोनदो बे दिनै बाथौ फुजानि सानाव मोनसे माबा मोनसे एचिभ खालामना होनानै मोजां मोनदो। बेसे लांखो टटेल 147,655 गारिनि नामखौबो बुं। गारि नामा Honda SB 125 oke ब्रेक गोनां Korea dis brake गोनां सोलाबावदो ब्रेक गोनांखौ सुस्राय लागोन एबार रलिं खालामनांगोन ना एकदम रलिं खालामनांगोन इयो एकदम उनथिं बेयो लेडिसनि गाग्राबो लगायखायोनो माने सासेखौ थिखांनांगोन ना आरो हेलमेट गंनैखा फ्रियाबो हेलमेट गंनै फ्रि मोनदो आंनि गंसे सासेनि दामफोरा इयाव हिसाब खालामनाय दोङो 767 रुपिसनि हेलमेट गंनै आंनि गंसे आरो सासेनि गंसे नाखागोन ना सिट कभारबो होखादो नै इफोरनिबो दाम हमनानै टटेल 1,40,000 एप्रक्स मानसियानो गैया नै बबाव थांखोथाय ओरैनो सार्भिस सेन्टारनो भितराव दा बाहेरावनिफ्राय थांनांसिगोन गारियाबो बेयाव डेन्जार कालार चुज खालामदो गारिनि कालारखौबो र' देखायनानै गारिनि कालाराबो नैसो ओमफ्राय स्टकआवनो गैया दा गडाउननिफ्रायसो लायनो थांदो सेरेन ब्लु दा नेथ'नोसै दसे खमाय A few moments later. फैबाय गारिया wow SP 125 वाह कैसा लग रहा है wah LED light start disun Tunga ko lang naman. Tunga. Udah ada sauna. Sampai paperworks ko mo. Bisa kan? Bisa kan? बिस्तासो जाबाय 20तासो ये देख भाई नया गाड़ी 2 हेलमेट फ्री ओह वाओ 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 ये भी फ्री मिल गया ये भी फ्री मिल गया नाइस देखो भाई हेलमेट ये 2 हेलमेट फ्री में मिल गया अच्छा क्वालिटी का है देखो ऐसा है मार्क वाला वाओ स्टेशन टाइम हो गया हेलमेट टूटी दे हाँ स्टार्ट कर दी एक बार
जादोंना जायाखै आंबो बेलेग जोंनो दासै हेलमेटथ' हैसिना नाय फिटिं हैसिना नाय Pempadam, naik hasil ke. Pohon kena konse. Pep. ISP 125 cc वाला मालिक बन गया ये. दो हेलमेट फ्री भी मिल गया ये एक और ये भी एक दिन के रखा है. वाह. माफा तो terbaik. फालतू नहीं है. अच्छा है. ये ear shield. Itu सब plastik और ना. प्लास्टिक. ओके. ये है बोरजार पर ब्रह्मपुत्र होंडा. आएगा तो मिलेगा किसी को चाहिए तो. बाइक मालिक चला रहा है अभी. वाह तो